गिबि सिन्थारावनो बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। आं दिनै नोंथांमोनजों मोनसे आयदा सावरायनो थाखाय थामथिम जानानै नोंथांमोननि सिगाङाव गसंबाय। बेनो जाहैबाय सासे मानसिया संसारनि दंनाय मानिखौ मोनजोबनानैबो गावनि जिउआ गोमादोंब्ला बिहा मा लाब। बे आयदाखौ लानानै आं नोंथांमोनजों सावरायनो थाखाय थामथिम जादों। बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ गावनि खुगाजों जेब्ला संसाराव दंमोन गाहाम रादाब फोसावनाय समाव बियो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। माथाइनि लिरनाय 16 बालाबनि 26 सारि आं फरायनि। संसारनि गासैखौबो मोननानै सोरहाबा गावनि जिउखौ खोमायोब्ला बिहा मा मुलाम्फा दं? गैया, बिहा जेबो मोनदेरनाय गैया। माबा मुवाफोर होनानै गावनि जिउखौ मोनफिननो बिहा मुंबो राहा गैया। बे बाथ्राखौ लानानै जिसु ख्रीष्टआ गोबां मानसिफोरनि गेजेराव जोबनो गैयै गोथां जिउनि बाथ्रा बानजायदों। बे बाथ्राखौ जेब्ला जोङो साज्राङै खोनासङो अब्ला जों बेबादि मोनसे सोंनाय जाखाङो, बिदिब्ला धार्मिक मानसिफोरनोहाय बे संसारनि धोन दौलत सना रुपा समायनाय रंजानाय आरो गाननाय जोमनायफ्रा नाङा नामा? बेबादि मोनसे सोंलु फैयो। नाथाय जिसु ख्रीष्टआ बे संसारनि दंनाय धोन दौलत सना रुपा गाननाय जोमनाय जौगाखांनाय बेफोरखौ एदगारनानै बाथ्रा बुङाखै। बेफोर गासैबो गोनांथि दं मानसिनो। नाथाय मोनसे आयदानि सायाव गोथौयै बुंनो थांनायाव बे बाथ्राखौ बुंनाय जादों। सोरहाबा गासैखौबो संसाराव दंनाय मानि धोन दौलत बिनो मा नांगौ बेबादि सम्पतिखौ मोनजोबनानैबो बियो आफा इसोरनि एरैनो होनाय जोंनो ख्रीष्ट जिसुनि गेजेरजों जोबनो गैयै गोथां जिउखौ मोनाखैब्ला एसेबां धन दौलत संसारखौ मोनजोबनानैबो बिहा लाब गैया। बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ फोरोंनो थाखाय हास्थायदों। बिहा जेबो लाब गैया आरो मुलाम्फा गैया, जेबो मोनदेरनाय गैया। सासे मानसिया थैनायनि उनाव बिनि धोन सम्पतिया बिनि दंनाय मानिया बिनि जिउखौहाय बेबादि बायख'नो हानायनि जेबो राहा गैया। बिनिखायनो जिसु ख्रीष्टआ बुंदों, नोङो संसारनि गासैखौबो मोनजोबनानै नोङो गावनि जिउखौ खोमादोंब्ला नोंहा मा लाब? अनजाग्रा लोगोफोर, जोङो मानसि गोबां धोन थानाय आरो एसेल' धोन थानाय आरो बिबायारि साफ्रोमबो मानसिनि सायाव इसोरनि परिकल्पना थायो, थांनानै थानायनि सिमा थायो। मानसिया बे हिसाबैनो बुहुमाव थांनानै थायो, खामिनानै थायो। सोरहाबा गोनां गिदिराबो थाब थैयो, सोरहाबा जोलावआव थैयो, सोरहाबा गथ' उन्दैयाव थैयो, सोरहाबा गोबाव जोरनानै थांनानै थायो। नाथाय बे बाइबेलाव नायोब्ला नों गोबाव जोरदोंब्लाबो 100 बोसोर नों जोरदोंब्लाबो फोरबुनि बा आफा इसोरनि हिसाबाव बियो सानसे बादिल'। बिनिखायनो बे संसाराव जों जायखौनाखि 100 बोसोर जोरनायखौ 80 बोसोर जोरनायखौ जों गोबाव जोरनाय बादि मोनो। बे जोरनाय समावहाय बा बे थांनानै थानाय समाव जोङो बे आफा इसोरनि एरैनो होनाय ख्रीष्ट जिसुनि गेजेरजों जोबनो गैयै गोथां जिउ एभारलास्टिं लाइफ बेखौहाय जों मोननांगौआ एबा आजावनानैहाय मोननाया बियो साबसिनथार। जिसु ख्रीष्टआ बेखौनो बेवहाय फोरमायनो थाखाय हास्थायदों। आं सासे मानसिनि जिउ खौरांखौ फोरमायनो थाखाय हास्थायदों, जाय मानसिखौ बुहुमनि मानसियानो सिनायजोबगौ। बिनि मुङा जाहैबाय माइकेल जेक्सन। माइकेल जेक्सना आंजों समान बैसोनि। दिनैसिमाव आंनि बैसोआ 56 years old, 56 बैसोनि बोसोर जाबाय आङो। बियो एसे सिगाङाव थैनानै थांबाय, 50सो बैसोआवहाय बे थैनानै थांदों। आं एमइ स्कुलाव फरायनाय समावनो आं माइकेल जेक्सननि पिकचार थानाय गांसे गस्ला गानदों, स्पर्टिं माइकेल जेक्सननि पिकचार, माइकेल जेक्सननि मुं लिरनाय। आं बिनि मेथाइखौ जोबोद मोजां मोनोमोन। बै समाव जेब्ला स्टुडेन्ट आं गंथामसो केसेट बायनानै माइकेल जेक्सननि मेथाइ बिराद खोनासङोमोन, सानफ्रोमबो बिराद मोजां मोनोमोन। बे माइकेल जेक्सनानो बुहुमनि प्रथम
ब्रेक डान्सरखौहाय दिहुननाय इनभेन्सन खालामनाय व्यक्तिमोन बियो गावनो मेथाइ खनग्रा आरो गावनो मोसाग्रा बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन सासे मेथाइ खनगिरिमोन बिहा बे मेथाइ खननायजोंनो क्रर क्रर जों बादि मानसिया बिनि धोन दौलतखौ साननोनो हाया बेसेबां दङ बिहा थाखा आरो बिनि बेबादि बादाफोर थाग्राफोर कल'निफोर दङमोन बेफोरखौ इउटुबाव नायोब्ला नोंथांमोना नुगोन माबादि साजायनानै माबादि आलो गोजोनै थादोंमोन बियो संसारनि मानसिफोरखौ मोसानाय आरो मेथाइ खननायजों फाग्ला खालामनो हादोंमोन संसारनि मानसिफ्रा बिखौ मोजां मोनदोंमोन सोमोनांथाव बियो संसारनि सेंग्रा सिख्लाफोरखौ फाग्ला खालामनो हादोंमोन बेसेबांसिम सैथो आं बुंनो हाया नाथाय मोनसे खोथाखौ आं रायथिनो थाखाय हास्थायदों आं सासे मानसिनिफ्राय ससियेल मिडियायावहाय बेबादि बुंनाय खोनादों माइकेल जेक्सना गावजों लोगोसे 50 जन बिहा बेबादि डक्टरफोर दंमोन गावनि देहाखौ गोख्रोङै लाखिनो थाखाय बा चेकआप खालामनो थाखाय मानोना माइकेल जेक्सना सासे ड्राग्स एडिक्ट मानसिमोन बियो ड्राग्स नङाब्ला थाया हाई क्वालिटी हाई पावारनि मोनसे ड्राग्स लाग्रा डक्टरफोरनि गेजेरजोंहाय जेब्ला बियो ड्राग्स जाया जेबो खामानि मावनो हाया ड्राग्स लानानै मेथाइ खनो आरो मोसायो बेबादिनो बिनि बैसोजों लोगोसे बियो लन्डनाव लास्ट बेबादि मोनसे श' खालामनो थाखाय प्रिपारेसन खालामदोंमोन नाथाय बिनि देहाया उदायथारैखाय मोनसे समाव बिखौहाय डक्टरा बासायनो हायाखै आं मिथिनायाव बे ससियेल मिडियायाव बुंनाय मानसिया बेबादि माइकेल जेक्सननि सोमोन्दै फोरमायदों बिहा क्रर क्रर थाखा दंखाय बिहा 50 जनसो डक्टर दंमोन गावखौहाय रैखाथि खालामनो आरो देहा चेकआप खालामनो बेनिखायनो बियो बेबादि एडिक्टेड देहाखौ लानानैहाय बियो थांनानै थादोंमोन नाथाय मोनसे समाव डक्टरफ्रा बिनि देहाखौ प्रटेक्ट खालामनो हायाखिसै रैखाथि होनो हायाखिसै बियो थैनानै थांबाय जों बयबो मिथिगौ नोंथांमोना नाय माब्लाबा इउटुबफ्राव सार्च खालामनानै माइकेल जेक्सननि मेथाइखौ बियो माबादि सोमोनांथाव मानसिमोन जेब्ला माइकेल जेक्सना मेथाइ खनो अब्ला जोहोलाव सिख्लाफ्रा सोमोनांथाव फाग्ला जाखाङो दाउ बेराम जायोला बे दाउआ जेरैहाय थिनथरब बोलो गैया जायो बिनि मेथाइ खननायफ्राव जोहोलाव सिख्लाफ्रा फाग्ला बादि जाखांनायखौ जोङो नुनो मोनो बुहुमनि मानसिफ्रा बिनि मेथाइजों फाग्ला जादों बुहुमनि मानसिफ्रा बिनि मोसानायाव फाग्ला जादों गाबख्रावनाय हस्पिटालाइज जानाय बेबादि जोङो बिनि श'फ्राव नुनो मोनो बे सासे सोमोनांथाव बुहुमनि खना खनला बयजोंबो मोजां मोनजानाय मानसि बियो जेब्ला थैदों गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा बिजों लोगोसे सुइसाइड खालामदों अब्ला माबादि मानसिमोन बियो सोमोनांथाव मानसि बियो गथै संसारनि मानसिफोरखौहाय आकर्षित खालामनो हानाय मानसिमोन नाथाय जों नुदों बिनि खननाय मेथाइ आरो बियो बेबादि मोसानायनि गेजेरजों बियो आफा इसोरखौ मान गैया खालामदों आफा इसोरखौ मान होआखै बियो जोबनो गैयै गोथांखौ आजावनो हायाखै अनजाग्रा लोगोफोर जों संसाराव बेबादि संसारनि मानसिखौनो आकर्षित खालामनो हानाय मटिभेट खालामनो हानाय नोंहा गोहो थाब्लाबो सानख'नो हायै नोंहा धोन थाब्लाबो नोंखौ जोथोन लानो 50 जन डक्टर थायोब्लाबो नोङो थैनानै थाङोब्ला नोंहा मा लाब नोंनि बे धन दौलतआ नोंनि बे बेंक एकाउन्टफ्रा थालांजोबबाय बियो आरोबाव नोंखौ खनसेबाव नोंनि धन दौलतआ नोंखौ मालाबाबो रैखाथि खालामनो हाफिननाय नंलिया नोङो खेबसे थैनायनि उनाव आरो नोङो बे जिबना नोंनि मालाबा फैफिनले बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ नैबे नोजोरखौसो नायनानै संसाराव गोबां धोनि मानसिफोर दं गोबां मोनजानाय मानसिफोर दं बेबादि सानख' हायै धोनफोर दं बेबादिनो धोन दौलतफोरखौ जायफ्रा लानानै देहाखौहाय मोदोमखौहाय खुसि खालामदों नाथाय जिउनि बाथ्रा सानाखै बे मानसिफोरखौ लानानैसो जिसु ख्रीष्टआ बुंदों नोंसोरो संसारनि गासैखौबो मोनजोबनानै जुदि आफा इसोरनि ओरैनो होनाय जोबनो गैयै गोथां जिउ एभारलास्टिं लाइफ बेखौ जुदि नोंनि जिबनाव दिनैसिमबो गैयाब्ला नोंहा मा लाब नोंहा जेबो मोनदेरनाय गैया आरो नोङो
नोंनि धोन दौलतना बे गोमानाय जिउखौ जेबो खालामनो हाया होननानै जिसु ख्रीष्टआ गोबां मानसिफोरनो बानजायदों। अनजाग्रा लोगोफोर, बे बाथ्राजों नोंथांमोना निस्सय बुजिदों। जोङो संसाराव दाबोरसे थांनानै थायो। बे दाबोरसे थांनानै थानायाव जोङो धोन दौलतजों बुंफबब्लाबो, जोङो गोबां थाखा फैसा थाब्लाबो, जोंनो बयनिख्रुइ गुदिसिन नोजोर होनांगौ बिसया जाबाय जों आफा इसोरनि एरैनो होनाय ख्रीष्ट जिसुनि गेजेरजों जोबनो गैयै गोथाङा आंनियाव दङना गैया। जुदि गैयाला बेखौहाय जोङो इसोरनि गोथार बाइबेलाव लिरनाय शास्त्रनि बोसोनखौ ध्यान खालामनायनि गेजेरजों, बाइबेल फरायनायनि गेजेरजों आरो इसोरनि गोथार शास्त्रनि खोथाग्रा मानसिफोरनि गेजेरजों नोङो बे जोबनो गैयै गोथां जिउखौ जिसु ख्रीष्टनिफ्राय मोननो हायो। बेखौहाय हामलायग्रा साफ्रोमखौबो इसोरा बे हामलायग्रानि जिबनावहाय जोबनो गैयै गोथां जिउखौ होयो। दिनै बे गाहाम रादाबखौ खोनासंग्रा साफ्रोमनिबो जिबनाव, सोरनिबा जिबनाव जोबनो गैयै गोथां जिउआ जुदि गैयाब्ला, नोंहा गोबां धन दौलत रोंनाय लानायखौ लानानै संसाराव सुख जादोंब्लाबो नोंथाङा बावैसोनो थैनानै थांगोन। थैनानै थांनायनि उनावहाय नोंहा गोबां लस जागोन, गाबनांनाय जागोन। बेनिखायनो इसोरा दानियेलखौहाय बेबादि बुंथिनायखौ बुंदों, दानियेल नोङो गोसो मानि नोङो फोथायदो, नोङो बे संसारनिफ्राय थैलांगोन, नाथाय नोङो सानसे नोंनि मावनायनि फिथाइखौ नों आजावनो सिखारफिनगोन। खुनु बिजाबाव बुहुमावहाय मानसिया थांखांफिनगोन, थैनायफ्रा बयबो सिखांफिनगोन होननानै लिरनाय गैया। नाथाय गोथार बाइबेलाव मानसिया दे सानसे थांखांफिनजोबगोन, गासै बुहुमनि थैनाय मानसिफ्रा थांखांफिनजोबथारगोन, बेनि बागै लिरनाय दङ। आरो बियो नंगौ, जोङो बेखौ 100% जौखोन्दो जों फोथायो। सानसे जों बयबो थैलांजोबगोन, नाथाय जों सिखारगोन आरो जों संसाराव जि मावदों बे मावनायनि फिथाइखौ जों मोनथारगोन। जायफ्रा गाहाम मावदों, जोबनो गैयै गोथां जिउ, धोरोमिया सैथोजों थाबायदों, बे मानसिया बे सैथोनि मोननांगौखौ मोनगोन। जायफ्रा पाप मावनानै थैदों, बे पाप मावनानै मोननायनि फिथाइखौ मोनगोन। आरोबाव खननै जोनोम जानायनि खोथा गैया। इसोरा पापिफोरनि जिउखौ नोरोङाव गारगोन आरो गोथारफोरखौ सोरगोआव दोनगोन। बाइबेलाव बेनि बागै स्पष्ट लिरनाय दङ। जायफ्रा मिथिनो हास्थायो, माखासे बुंथिगिरिफोरनि थं लानानै बे आयदानि सायाव मिथिनो थाखाय, बुजिनो थाखाय नोंथांमोना जुदि सुलुग लायोला गाहामै मिथिनो हागोन। खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव थानाय इसोरा गिदिर बोर होथोंसै। आमीन।